हेलौ लोगोफोर आं दिनैहाय नोंथांमोननो माबा मोनसे शेयार खालामनो नागिरदों आरोना स' बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। Ini dawakan sini lagi. लोगोफोर बेखौहाय मा होनो सुनोसै दैजों सुनानै मोजांनो फिसा फिसा हानानै सान्दुंआव फोरानना होनोसै माने थासुमलि फिथा बानायनो नागिरदों आरोना अन गुन्दै बायदि गोरान जाबाथाय उवालाव देदो ओमफ्राय देनानै अन गुन्दै बायदि जासिगोन बेनिफ्राय आटा बा माइरं गुन्दै लगायनानै मिक्स खालामनानै जानो हायो आरो स' बिदिब्ला लोगोफोर आं नेक्स्ट भिडिअआवहाय दिन्थिगोन नोंथांमोननो सम होनो हायोब्लाथाय माबोरै बानायो आरोना दिन्थिगोन आं उनाव थिग बेबायदिनो हानानै माने फिसा फिसा हानानै सान्दुंआव फोरानगोन आरोना फोराननानै जेतिया रानगोन अब्लाना उवालावहाय देबाय देनानै फिथा गुन्दै बा बिथिंजाय मा दंबावोमोनलाय आटाफोर लगायनानै माने फिथा सावनो हायो आरोना ओमफ्राय एसे मोनामनाय थायो थेवब्लाबो माने मोजां नाङो आरो जानो